Kulumka jotono kumbiti benai tonai rangsan eta hotai buhuk sono seng jotono saimano khana sini ADC election ni chongmari ni result langnai sabo keplai engnai srai ke seng saimanai haibano jotono bekha thonlaijak joto party ni je candidate jotono bekha thonlaijak keplai engnai hni sengoma haikeno ground report kami am serogo berai nai tugui seng tini bhai sokpaikya o sarik jorao khumulung एबा खेबा जन्म जयनगर पेकुआ जला 17 नम्बर जे केन्द्रनि जे आईपीएफटी ताई बीजेपी जुटनिङै बासानाय ताखुक प्रकाश देबबर्मा बोबाय दाताक सिदा कक्थाय साइनि सालायानो इनके ताकलाय तो चंगमारी बेलायखेनो ताकिसा जुदा हायके सों एडिसि खुमलुङो सों नुखा इनके बाहाय मा दं ताकलायनि जे खाना तो डिक्लेयारिं सिना इनके जे चंगमारी ओ जे थांमानि आमो बमाहाय निनि जे सपोर्ट टाइप बुनि सपोर्ट दं बाहाय मा दं निनि फिल बाहाय मा दं बमलका जतननो हामबाय सकांनो जों पब्लिक नो दिनै नौनि खुम्बुइ चेनेल नि बिसिंतिके आं सागलायना मुसुङो जों थानाय 6 तारिखआव जे आनो बुट नाय रक हामजागै आं बरनो बेलाय के हामबाय मारो जों 8 तारिखनो चिनि 7 तारिखनो जों रिपोर्ट नाय पैखा चिनरो टोटल कास्टिंग का चिनि 17 नं पेखौ जलावो 23413 जना ओंका आजागाव जों कास्टिं खायथिनि नुखा चिनि 11000 दङ 11000 से एबाब ओंका आजागाव जदि चिनि 39 टा पोलिंग स्टेशन चिनि आरो सीपीएम 1 बছर जे बर काखु जे एडिसि यागार थांमोन बनि जों रिपोर्ट जदि ठीक मते 100 केन रमि थांगांके 4000 हायथां दं 39 पोलिंग स्टेशन ओंका मोन बागै जों आरो जदि 23000 बिसिङाव ताबो जदि चिनि 11000 बंग न जों जदि 100 के रमि जदि 4000 ओंका 15000 फायथों ओंका आं ताइ बाद बागै चिनि आइएनसि दंखौ निनि को जे ताबो निर्दल बासानाय दं नुटा दं ओंका आरो किसा टुकटा के बागै थांगांके ताइ बसले तरगिने बायं 23000 बिसिङाव ओंका नायनायखांके आजागाव 26000 हायसि तरगो आम बाय जों जिसकमन काहामको साइमनो जों आरो काहामके लीड खायनाय लोकरक जे आनो आसुक मायार माने आसा हामजोंने आं बरनो बेलाय के हामबाय मारो स्पेशली आनि चिनि बीजेपी आईपीएफटी जुट जे कर्मी खाटी कर्मी ताइ सपोर्टार रक ताइ चिनि जत नगो आसुगै तनाय बुद्धिजीबी रक बरक आहाके काहामको सपोर्ट खायमबो कर्मचारी रक जों आसा खायो बुसकां सालो बर आनो बेलाय काहाम सालनि बगिन जे चंखाना आं इ 5 बोसोराव बंग बगै जे मानसा आं सामु खायनाय पार्टी आईपीएफटी नि जे नाहारमु तिप्रालेन नि बगै आं आगिबो कग्रि फयो फार्स्ट आवर फार्स्ट सेसनाव जेसकबानो जों बिल पास खायना बगैनै जों सयरना बगैनै प्रस्तुत दंनाय ताइ प्रस्तुत दंनाय आम बगै जों खोनानि काउन्टिं काहामको साइमानो जों काहामके लीड खायनाय जों कम से कम 2-2500 हाय काहामके लीड खायन ओ केन्द्र 2-2500 बुट गोबां कुक माने नों पाइनाय हे नों वानसुगै दङ ओंके ताइ गुबुननि जागारागो बाहाय जे ताकलाय जे आईपीएफटी बीजेपी जुट की हास्ते हापां खायदा मानोनि बुसो जरते कॉन्फिडेंट दं सकां तो आं अमन सानाम सुङो जों जेफोरो 12 बोसोर हाय लागाटा जों तिब्रालेनि बगैनै जों पब्लिक नर थांपुरो जों सिखला बेरें तै युथ आईपीएफटी ngैनै 4 बार हाय रेली खायजाक 4 बोसोर इनके इ बोसोराव जों रेली खायतोंनि 42 दिन परा हिमि दङनो 4 तारिखआव चिनि इलेक्शन डिक्लेयार दङ जों अमन नखा तासो जरते गुरुइनै जे दिल्ली रिपोर्ट दगो ओको चिनि एग्जिट पोल रिपोर्ट नायनाय जों 22 ता तो 24 ता के चिनि बीजेपी आईपीएफटी थासके माने खामके एडीसी चालुकनाय आमनिया गलो जे एडीसी आमचन्य चिनि बीजेपी नि जे सबका साथ सबका विकास ताइ चिनि पार्टी आईपीएफटी नि गांके निनि तिप्रालेन नायहरमु ओंगे कायसा मानैनो तैनो एडीसी न तैनो नको माने बरो डेभलपमेन्ट नायो चिनि बीजेपी हाबंबो ओंगे जोंनि जीवमनो तैनो तिप्रासन सेफगारनि बगै तिप्रालेन नायदों ओंगे आसा खायो चिनि बरक जेसेनो काहामके सुनो मेजॉरिटी बायके और काहामका आसुरनाय आमो चिनि आसा दङ आं कयेकटा रिपोर्ट नाहाका ताबोसो जरते रिपोर्ट नाहाम जगा अनेक काहाम रिपोर्ट फायदों हयतो आं अन कैमरा आसु डाइरेक्ट कक सारगलिया
abo jinis khanani pore serai ngi thanai ama public saimane robka ang public rono mon kok rono musung tei konya musungo जों सयज दयज मा खायनाय जोंनि IPF नि बिसिं तैखे जे तिब्रालेन सानजक तमनि एदिसा हापंनो जों 1 बोसोरसो मासाल याखौ नरक जोंनो आगि अक जोंनो जे कग्रलाय मानि आबनो नरक नारक नांथो ओंका तेगासे कक अबनो मासाव ताबुक जे खानानि परे खाना जे अक सरकार आसुमा परे निनि जे ताबुक पाब्लिक रोनो जे आनो नुगै तंनाय आनो अक ताबुक खानाय तंनाय रोनो BJP IPF ti अक CPM ओमते हाइके खागलायावै ओ तिब्रा मथा हानिनाय नक्सा नगारि परा वालाय सुलाय बुनि नक सगलाय आमरोनो बेलायखे सेलांमो सिंसा आमति रं ताखायथों आंनि जिवरन केन्डिडेट दंगिबो तै सारा तिब्रा बासि रोनोबो जत तिब्रा संगै एसे तिब्रा संगै आमो हायता थांनायथों आंमो कयना मुसुं बेले के हामबाय जतनो सिनि तिब्रा सारक न तंग कचां तंगनानि बागै जेसापानो पाइथुं कप्लायं थुं खानानो सराय जों बुटिं बिसिंति खाना लेखामानि बिसिंति जों सायमाननाय आबनि बागै बेले के हामबाय कैंडिडेट सिनि प्रकाश देबबर्मा न बो तंग कचां तंगनानि बागै सिनि तिब्रा सारक न कबुंमानि बागै बेले के न हामबाय जों तेबो गुबुननि कैंडिडेट रगबाय जों कक सालायनाय सिनि तिब्रा हास्तेबो बाहायखाय बमा हायङै दं सिचुएशन कुबुइ ककमां कुबुइ mangpli tubui bele kana hambai chayoi naitong di khungpui TV hambai yang se sini wa kese pan tha gab la sa ta wa kese mana ha ne ta bu mana ha ne la sa kes pa shi thang ran gas pa ge haida mungso anana kori barde gas ti bro so poija na chunglai no basona nango na chung booking khaina nango tabung no thanai te tumi khainai आव अकक सैनो ताबुक नरकनि सामो फाइ सफाइखा बारति गेस अरो नों मानाय 21 केजि बाय 15 केजि नि गेस सिलिन्डार better availability better size te better service बारति गेस दुर्जनगर एयरपोर्ट रोड फोन नम्बर 7640998623